फैगोन बेयो हयथ' बे गाबोन बा समनियानि गेजेराव रिलिज जागोन बे मेथाइखौ खननाय आखायाव लाबाय बे मेथाइखौ लिरदों सरि हिरन मुसाहारि बिथाङा माथो आखाइ खबना हो बयबो सरि दा एक सेकेन्ड आच्छा जोबोर इन्टारेस्टिं मेथाइआ दै एसे आं खननि नोंथांमोना खोनासं Ragayaou agwia durga mohor akholau nayoब्ला लोखि mohor गोसो थोआ बुंब्ला मा जानो नाङा होनना बुंब्ला बबेयाव बेसर बेबायदि सानदोंमोन दासिम बिथांमोना चाप्पाय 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 रंजा रंजा उस्ता गासिबो दाउ मैना बादि गाराङालाय नों मेगनखौ हरबायनाय दाउ मैना बादि गाराङालाय नों मेगनखौ नायहरबायनाय मा बुंदों आंखौ नायहरनानै मा बुंदों बिखारुवाखौसो नागिरबायदों आसि गन्थाइजोंसो होनो सानदों हानाय नंला अख्रा गोसोखौलाय बुरखाय हाला हानाय नंला अख्रा गोसोखौ आं बुरखाय हाला देग्लाय बैसागाव साद्रिखौ बुंहोदों बारा बारा बे बैसागावनो दैमाखौ हरलाय